गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै बयखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जों जिसु ख्रिस्टखौ मोननाया गोबाव बोसोरसै। सैथो इसोरखौ सिनाय मोननाया गोबाव बोसोर जालांबाय। इसोरखौ मोननाया गोबावसै। नाथाय जोंनि गोसोआव गोबां सोंलुफोर दं, गोबां जों रोंबावनांगौ दं, गोबां मोनथिबावनांगौ दं। बे गोबां मोनथिबावनांगौ, गोबां रोंबावनांगौनि गेजेरनिफ्रायनो दिनै आङो मोनसे बाथ्रा लानानै फैदों। जि सोंलुआ गोबां फोथायारिफोरनि गोसोआव थायो आरो बे सोंलुआनो जाहैबाय, इसोरा जोंजों माबायदि रायज्लायो? येस, इसोरा जोंजों माबायदि रायज्लायो? जों बे बिसयाव गोबाङा मोनथिया, गोबाङा बे बिसयाव सोंलु दं। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जेब्ला बाइबेल नायगोन, बाइबेलावब्ला जोङो नुनो मोनगोन जे इसोरा थोंजोङै गावनो फैनानै रायज्लायदोंमोन। जों बेखौ मोनथियो। जेरै आदम हावाजों फैनानै रायज्लायदोंमोन, मुसिजों रायज्लायफैदोंमोन, नुहुजों रायज्लायफैदोंमोन, अब्राहामजों रायज्लायफैदोंमोन, जना नाबिजों रायज्लायफैदोंमोन आरो गोबां बेक्तिफोरजोंबो रायज्लायफैदोंमोन। जेरैहाय गोदान रदायाव जोङो नुनो मोनदों पलजों लोगोसे इसोरा गावनो नुजाफैदोंमोन, रायज्लायफैदोंमोन। जहनजों इसोरा गावनो पाटमस दिपआव फैनानै रायज्लायफैदोंमोन। बे गासैखौबो नुनो मोनदों। बेफोर गासैखौ नुनायनि गेजेरजों दा जोंनि गोसोआवबो मोनसे सोंलु फैयो जाहैबाय, जोंजोंलाय इसोरा माबायदिथो रायज्लायफैयो? जोंजों माब्ला रायज्लायो? माथो इसोरा जोंजों रायज्लायाखैनो, इसोरा आंजों रायज्लायाखैनो। आं जिसु ख्रिस्टखौ मोननाया 20 बोसोर जाबाय, 30 बोसोर जाबाय, 50 बोसोर जाबाय, 100 बोसोर जाबाय। माथो इसोरनि माथोखौ आं खोनायाखै, इसोरनि आंजों रायज्लायफैनायखौ आं खोनायाखै। गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुङो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअ'आ नोंथांखौ बेफोर बिसयाव क्लियार खालामो एबा रोखा खालामनानै होगोन। इसोरा नोंथांजों लोगोसे रायज्लायगासिनो दङ। इसोरा नोंथांजों रायज्लायो। बे बाथ्राखौ नोंथाङा मोनथिनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला जोङो दिनै मोनबा बिसयाव बाथ्राखौ नायगोन जे इसोरा जोंजों माबायदि रायज्लायो। मोनबानिबो गोबांफोर दङ, नाथाय दिनै गुबैयै नोंथांमोननो मोनबा लानानै फैदों। सेथि बाथ्रा, इसोरा जे गावनि फोथायारिफोरजों रायज्लायो, बे राहा लामायानो जाहैबाय एबा इसोरनि रायज्लायनाय लामायानो जाहैबाय थ्रु हिज वर्ड। बिनि बोसोननि गेजेरजों, बिनि गोथार बोसोन बाइबेलनि गेजेरजों इसोरा साफ्रोमबो फोथायारिफोरजों रायज्लायो। 2 तिमथियुस 3:16 शास्त्रा इसोरनिफ्राय जाबाय, नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा मानसिजों लोगोसे फोथायारिफोरजों लोगोसे माबायदि रायज्लायो? बे जाहैबाय इसोरनि बोसोननि गेजेरजों, बाइबेलनि गेजेरजों साफ्रोमबो बेक्तिजों रायज्लायो। आरो बे रायज्लायनाय माथोफोरा माबायदि? नंगौखौ फोरोंनाय, जायिखौ रायनाय, गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार। अनजाग्रा प्रियफोर, दिनै इसोरा जोंजों लोगोसे बेबायदि रायज्लायगासिनो दङ। जायिखौ रायनाय, जों जुदि सोरबा फोथायारिफोरा जायै खामानि मावनानै दङब्ला बिखौ इसोरा रायगासिनो दङ। गोरोन्थि सोरबा मावनानै दङब्ला गोरोन्थि मावनायखौ फोसाबनो थाखाय इसोरा जोंजों रायज्लायगासिनो दङ। बबेनि गेजेरजों? बाइबेलनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां समाव सानो जे इसोरा आंजों मानो रायज्लाया होननानै। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों। इसोरा जोंजों रायज्लायो, नोंथांजों रायज्लायो, आंजों रायज्लायो। बियो मानि गेजेरजों? इसोरनि बोसोननि गेजेरजों। दा बेयावखाय नोंथाङा इसोरनि बोसोनखौ बेसेबां फरायदों, बेसेबां देहेन खालामदों? नोंथाङा जुदि इसोरनि बोसोनखौ जुदि देहेनखौनो खालामाखैब्ला, फरायाखैब्ला, नोङो इसोरनि माथोखौ माबायदि खोनानो? इसोरनि माथोखौ, इसोरनि रावखौ जुदि खोनानो नांगौब्ला इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनो नांगोन। जेब्ला इसोरनि बोसोनखौ फरायगोन, अब्लासो जोङो इसोरनि माथो, इसोरनि रावखौ खोनागोन। नैथि बाथ्रा, इसोरा जोंजों माबायदि राहायै रायज्लायो? बे जाहैबाय थ्रु प्रेयार, आरजनि गेजेरजों
प्रार्थना के माध्यम से अनजाग्रा प्रियफोर नंगौ इसोरा जोंजों रायज्लायो बे जाहैबाय आरजनि गेजेरजों जेरेमियानि 33 बालाब 3 सिरिया एरैहाय बुंदों नोङो आंनियाव आरज खालाम अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आर आङो नोंनो महान आर थाखमानाय बिसयफोरखौ खोथागोन नोङो दासिम जेखौ मिथियाखै प्रेज द लर्ड बे जाहैबाय आरजनि गेजेरजों रायज्लायनाय अनजाग्रा प्रियफोर इसोरा जोंजों लोगोसे आरजनि गेजेरजों रायज्लायो बेयावहाय रोखायै जोंनो मोनथिहोदों थाखमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन जेब्ला जोङो आरज खालामगोन अब्लासो इसोरा जोंनो खोथागोन जोंजों रायज्लायगोन अनजाग्रा प्रियफोर नंगौ जोङो गोबां समाव इसोरजों रायज्लायनो आङो मोनाखै इसोरनि माथोखौ खोनायाखै होननानै गोबाङा बुङो दिनै साबैसे जोना बेसेबां जोना आरजआव दङ आरज खालामो इसोरजों रायज्लायो जोङो बयबो मोनथिगौ आरज खालामनाया इसोरजों रायज्लायनाय जायो होननानै नाथाय जों गोबां समाव बावनानै थायो आरो सोंलु खालामो इसोरा आंजों रायज्लायाखै इसोरा आंजों माबायदि रायज्लायगोन बेफोरखौ नागिरबाय थायो नाथाय इसोरनि बोसोना दिनै जोंखौ फोरोंदों जे आरज खालामनाया इसोरजों रायज्लायनाय जायो येस अनजाग्रा प्रियफोर बे बाथ्राखौ गोसोआव लागोन दिनै नोंथाङा इसोरजों खनबैसे रायज्लायदों बेखौ नोंथाङा गाव मोनथिगौ दा बेयावखाय इसोरा जोंजों लोगोसे थ्रु आरजनि गेजेरजों रायज्लायो बे बाथ्राखौ बुजिनानै लागोन थामथि बाथ्रा इसोरा जोंजों लोगोसे माबायदि रायज्लायो जों बेखौ नायदिनि बेनो जाबाय थ्रु द हलि स्पिरिट गोथार जिउनि गेजेरजों गोथार आत्मानि गेजेरजों बियो जोंजों लोगोसे रायज्लायो जहननि 14:22 सिरि बि हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ जायखौ आफाया आंनि मुङै थोनहरगोन बिनो नोंसोरनो गासैखौबो फोरोंगोन आर आं रायथिनाय मानिखौनो नोंसोरनो गोसोखांहोगोन प्रेज द लर्ड बे गोथार जिउआनो गासैखौबो फोरोंगोन होननानै बेयाव बुंदों गोथार जिउआ गाइड खालामो गोथार जिउआ जोंजों लोगोसे रायज्लायबाय थायो जोंखौ माथो होयो बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय एसे मोनसे एग्जाम्पल लाबोनो नागिरदों हमनानै ला सासे ख्रिस्टियान सुबुङा गोबां रागा जोंबाय सासे बेक्तिखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय आरो बिखौ रागा जानायनि थाखाय बिखौ बुनोबो हास्थायदों बुनो गोसो जादों आरो बै जेब्ला बुनो गोसो जादों बै बुनो गोसो जानाय समायाव गोसोआव मोनसे बाथ्रा फैदों दाबु गाज्रि जागोन बेखौ मावनाया गाज्रि जागोन दाबु नोंनि रागा जोंनाया गाज्रि जादों आमुखा रागाखौ कन्ट्रल खालाम आमुखा सोरखौबा बुनो नागिरदोंना नोङो आमुखाखौ बुनो नागिरदोंना नोङो बुनो नाङा पाप जागोन गोसोआव बेबायदि बाथ्रा बुङो गोथार जिउआ बेबायदि जेब्ला बुंदों नोंनि गोसोआव जेब्ला बेबायदि ओंखारदों बे जाहैबाय गोथार जिउनि गोथार आत्मानि बुंनाय बाथ्राफोर गोथार आत्माया रायज्लायनायफोर नाथाय बाथ्राया बेसोदि बै रागा जोंग्रा सुबुङा बेखौ खोनासंगोन ना सङा गोसोआव जे मोनसे राव फैबाय थादों बै रावखौ खोनासंगोन ना सङा नोङो रागा दाजों नोङो गुबुनखौ दाबु होननाय जिथु गोसोआव फैनाय मोनसे राव बेखौ खोनासंदोंना सङाखै थ' अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर गोथार जिउआ जों बयजोंबो लोगोसे रायज्लायबाय थायो जोंखौ दैदेनबाय थायो आरो जोंखौ गाइड खालामो आरो जोंखौ बबे लामाजों थांनांगौ बे बिसयाव जोंखौ दैदेनो आरो जोंजों रायज्लायो दे दानाब्ला जों थांदोनि इसोरनि रायज्लायनाय बे जाहैबाय ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय थ्रु सार्कमस्टेन्सेस परिस्थितियों के माध्यम से जाथायफोरनि गेजेरजों एबा समफोरनि गेजेरजों इसोरा लागारबो मानसिफोरजों रायज्लायो फोथायारिफोरजों रायज्लायो रमियानि 8:28 सिरि जोङो मिथिगौ जायफ्रा इसोरखौ अनो आरो जायफ्रा बिनि गोसो बादि लिंहर जाबाय इसोरनि जिउआ गासैयावबो बिसोरनि लागै गाहामखौ मावो इसोरनि जिउआ बिसोरनि लागै अरायबो गाहामखौ मावो येस अनजाग्रा प्रियफोर इसोरा मानसिफोरजों फोथायारिफोरजों गोबां राहायै रायज्लायो बेनि गेजेराव मा अबस्थानि गेजेरजोंबो इसोरा रायज्लायो अनजाग्रा प्रियफोर नंगौ मिथिंगाफोरनि गेजेरजों बबेबा जाथायनि गेजेरजों माबा मोनसे राहाफोरनि गेजेरजों जेरै बेराम आजारफोरनि गेजेरजों माब्लाबा एक्सिडेन्टनि गेजेरजों माब्लाबा जाब्रबथाय जाथायफोरनि गेजेरजों बबेबा मोनसे नङा मोनसे समयसानि गेजेरनिफ्रायबो इसोरा मानसिजों रायज्लायो हमनानै ला सासे जौ लोंग्रा मानसि
बे जौ लोंग्रा मानसिया सानफ्रोमबो जौ लोंबाय थायो नाथाय सानसेखालि माबा मोनसे जाहोननि थाखाय एक्सिडेन्ट जाबाय, बाइक एक्सिडेन्ट जाबाय आरो बाइक एक्सिडेन्ट जानायाव बिथाङा थैयाखसै, आथिं बायनानै हस्पिटालाव थानो गोनां जादों आरो बे हस्पिटालाव थानानैबो बेनि आथिंफोरा गासैबो रिकभार जाबाय, मोजां जाफिनजोब्बाय, फिन मोजां गोग्गो देहाखौ मोनफिनबाय। इसोरा बै एक्सिडेन्टनि गेजेरजों रायज्लायदों बे बाथ्राखौ बुजिनांगोन। जाय बेक्तिया बेबायदि गोरोन्थिखौ मावदों बे बुजिनांगोन जे आंहा गोरोन्थि जादों, इसोरा आंनो मोनसे खाबु होदों, सम होदों, बे एक्सिडेन्टनि गेजेरजों इसोरा आंजों रायज्लायदोंमोन जे आंहा गोरोन्थि जादों, बे बाथ्राखौ बियो बुजिनो नांगोन। दा बेनिखाय जों गोबां समाव साननो नांगोन, जोंनि लोमजानायफोरनि गेजेरजोंबो इसोरा रायज्लायनो हागौ, जोंनि जाब्रबथाय जानाय जाथायफोरनि गेजेरजों रायज्लायनो हागौ, माबा मोनसे जाहोननि गेजेरजों रायज्लायनो हागौ, बे बाथ्राखौ जों बुजिनो नांगोन। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो बाथि जोबथा बाथ्रायाव थांदोनि इसोरा जोंजों रायज्लायो। बेनो जाबाय प्रो पिपल लोगों के माध्यम से, गुबुनफोरनि गेजेरजों। येस अनजाग्रा प्रियफोर, इसोरा गुबुनफोरनि गेजेरजोंबो रायज्लायो, लोगोफोरनि गेजेरजों, पास्टरफोरनि गेजेरजों, दैदेनगिरिफोरनि गेजेरजों, बिमा बिफाफोरनि गेजेरजों, गेदेर गोलावनि गेजेरजों, उन्दैफोरनि गेजेरजों, गोबां रोखोमनि सुबुंफोरनि गेजेरजों इसोरा मानसिजों, फोथायारिफोरजों रायज्लायो। जेराव बोसोन बिजाब 11:12 सिरियाव एरैहाय बुंदों, दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन, जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायाबो दं। जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायाबो दं। अनजाग्रा प्रियफोर, परामर्श होनाय, परामर्श जिथु सोदोब फैयो, परामर्श जिथु फैयो, बे परामर्श गोबां फैनाय परामर्शफोरा इसोरनिफ्राय फैयो। अनजाग्रा प्रियफोर, जों जेब्ला गिर्जायाव थाङो, जों पास्टरनिफ्राय परामर्श मोनो, सोरबा बुंथिगिरिनिफ्राय परामर्श मोनो, सोरबा दैदेनगिरिफोरनिफ्राय जों परामर्श मोनो। माब्लाबा जोंनि जिउआव माबा मोनसे खैफोदाव जोङो जुदि जुजिनानै दङब्ला, जों जुदि राहा गोथे जानानै दङब्ला, बैबायदि समाव सोरबा बेक्तिया जुदि जोंनि न'खराव फैनानै जोंनो परामर्श होफैदोंब्ला, बै परामर्श होनाया इसोरनिफ्राय फैनाय जागोन। जेरै अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोनथिदों, नुनो मोनदों, बाइबेलावबो बेबायदि गोबां बाथ्राफोर दङ। जेरैहाय जना नाबिया निनबे नोगोरनि थाखाय बाथ्रा बुंनो, परामर्श हैनो थांदोंमोन आरो बे परामर्शआ सोरनिफ्राय फैदोंमोन? इसोरनिफ्राय फैदोंमोन। मानोना निनबे नोगोरनि मानसिफोरा गाज्रि जाबायमोन, गाज्रि जानायखाय इसोरा नायनो बाबाय आरो निनबे नोगोरखौ फोजोबस्रांनायनि इसोरा थांखि लाबाय आरो बे बाथ्राखौनो इसोरा निनबे नोगोराव थोनहरनो थाखाय जना नाबिखौ सायख'बाय आरो जना नाबिया जेरै बुंजादोंमोन बेबायदिनो निनबे नोगोरसिम थांबाय आरो इसोरनिफ्राय फैनाय बै बाथ्राखौ निनबे नोगोरनि बेक्तिफोरनो लागै मोनसे परामर्श हिसाबै हैबाय आरो जेब्ला निनबे नोगोरनि मानसिफोरा बे परामर्शखौ लाबाय, बिसोर बासायजाबाय। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआवबो गुबुनफोरनिफ्राय फैनाय रावफोरा, परामर्शफोरा इसोरनिफ्राय फैनाय बाथ्रा जायो। बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लागोन। येस अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनो गासै मोनबा जेराव इसोरा जोंजों लोगोसे रायज्लायो आरो गोबां रोखोमनि राहा लामाफोर दंबावो इसोरा जोंजों लोगोसे रायज्लायनाय, नाथाय बैफोरखौ लाबोआलाबानो समखौ नायनानै दिनै बे मोनबाखौनो लाबोनानै नोंथांमोननो मोनथिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, जों गोसोआव लानि, इसोरा जोंजों रायज्लायो। इसोरा माब्लाबाबो गावनि फोथायारिफोरखौ सिरि सिरि दोनाखै, रायज्लायालाबानो थायाखै। इसोरा जोंजों लोगोसे सानफ्रोमबो अरायबो गले गले रायज्लायो। नाथाय जेरावहाय जोंसो बेफोर गासै बाथ्राफोरखौ थर खालामाखै, इसोरनि रायज्लायनायखौ जोङो थर खालामाखै आरो जों गोबां समाव बुङो, इसोरा जोंजों रायज्लायाखै, इसोरा आंजों रायज्लायाखै होननानैहाय गोबांहाय बुङो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंजों रायज्लायो, नोंथांजों लोगोसे रायज्लायो। आसा खालामदों नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ बुजि मोनदों। दे अब्ला दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।